हेलो लोगोफोर आंनि अख्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। आं दिनैहाय माखासे कालचारनि बारैसो खोथा बुंगोन दे। आं दिनैहाय कालचार जगतनि आं खिन्थु कालचाराव जेबो गैया, जेबो रोङा, दामनो देनोबो रोङा, थेवबो माने नुनानै दुखुबो मोनदों, ओमफ्राय रागाबो जोंनो ओंखारदों। कालचार जोंनि बर'नि कालचार जगतनि मानसिफोरा बबे रायजोआव थैना दङ, मा नुसनदोंना नुसनाखै बेखौ सानदों आरोखि। आरो नुसनदोंबाथ' नुसनदोंआनोसै। थ' जिखियानो जादोला बाथ्राफोरा बुंलांनोसै, खोन्थालांनोसै। सासे मानसिया नोंनि बर' हारिनि कालचार बागुरुम्बा डान्सखौ नोंनि बर'फोर गुबुन हारिफोरा जुदि मोसायोब्ला माबायदि नुगोन, आरो बिसोरनि बागुरुम्बा खेराइ सिफुं सुनायखौ माबायदि खोनागोन, बेफोरबायदि आरोखि। थ' बाथ्राया दाखालि माबा मोनसे प्रग्राममोन, बेबो स्टुडिअ'सोबाव, ओमफ्राय साब्रै मानसि मोसादों, हांख्रायजादोंमोनदां। थ' जायफ्रा मोसादों बिसोरनि मोसानाय, बिसोरनि गाननाय, बिसोरनि धल दामनाय, बिसोरनि सिफुं सुनाय, बिसोरनि जथा दामनाय बायदिसिना गासैखौबो आं नायजोबदों, मोनफा मोनफानो थाल खालामजोबदों। बर'नि दख'ना गानबाय, थिगैनो दं आइजोफोरा, ओमफ्राय बिसोर मोसादों बे दाहाल थुंग्रि सिबनाय बेखौ आरोखि, थुंग्रि सिबनायखौ आरोखि मोसादोंबा मा जाहैबाय, दख'ना गाननायाबोथ' बिसोरना मोनसेबो साइज जायाखै। साइजआ बेनो जायैया पिनजों सुथेदों, खाथिनो रोङाखै, दख'ना गाननो रोङाखै, एक नाम्बाराव बिबो। आर'नाइ लादों थिगैनो, गस्ला गोजा गानदों थिगैनो, गासिबो हिन्जावनि गाननायफ्रा थिगैनो दं, गाननो रोङाखै, गानहोदों थिगैनो दं बिबो। खिन्थु बुंनांगौआ बै खाम दामग्राखौ नोंसोर नाय, भिडिअखौ माबोरै होननानै आं फट' होगासिनो दं। भिडिअखौथ' आं होनाय नङा, स्क्रिनाव फट'खौ नाय नोंसोरो, हल्ड खालामनानै नाय फट'खौ। बिसोरो गामसा गुफुर गानदों ना धुति गामसा गानदों, ना आर'नाइ लादों ना गस्ला गोसोम गानदों। बे धुति गामसायाथ' बिहुनिसो, नों बर'आथ' बिदि धुति गामसा गाननानै बैसागुआवथ' रंजायालै। आरो ओमफ्राय खेराइ ख्रिस्टियावबोथ' धुति गामसा गाननानै खाम दामनाय नुफेरा, सिफुं सुनाय नुवा, जथा दामनाय नुवा। जथायाबो बिसिबां गिदिर गिदिर जथाखौसो दामदों बिसोरो। खेराइ ख्रिस्टियावथ' एफा गिदिर गिदिर जथा दामनायखौथ' नुफेरा। बिसोरनि धोरोमाव मोनसे गिदिर गिदिर जथा गिदिर गिदिर दामोना, बेखौसो दामदों बिसोरो। होनबा नों बर'खौ दिनै इनडाइरेक्टलि एटेक खालामाखैना, नों बर'नि कालचारखौ गुबुन हारिया सिख'ना लायाखैना। আমারে বাগুৰুম্বা হয়, আগৰ মানে আबै আবৌৱে আমাৰ বাগুৰুম্বা ডান্স কৰিছিল, দাহাল থুংগ্ৰিটো আগৰ আबै আবৌৱে দাহাল থুংগ্रि মানি ডান্স কৰিছিল, ইটোৱে আমাৰ बिदि होनना लाजायाना। होनबा नों बर'आ इनडाइरेक्टलि कालचारनिफ्राय लानानै एटेक खालामजादोंना जायाखै? कालचार जगतनि मानसिफोर नोंथांमोनाबो गाज्रि दामोन आंनि बुंनायखौ, आं नोंथांमोनखौ बुंदों, खोन्थादों, बा इनडाइरेक्टलि एटेक खालामजायाखैना कालचार जगतनि मानसिफोर, बेखौ आं बुंदों आरोखि। बेखिनि खोथाखौसो बुंदों। नोंथांमोनाव सोंदों आं, दिनै बर'नि नोंथांमोना कालचार जगतनि मानसिफ्रा हारसाफोरनि बिहुखौ हायोब्ला दख'ना गाननानै मोसालाय, आरो ओमफ्राय बर'नि आर'नाइ गाननानै माबा माबि लानानै बिहु दलखौ दामलाय, गाबोन नोंसोर केस होजागोन ना होजाया? आरो हायोब्ला बे खेराइ ख्रिस्टियाव मोसानाय बायदि नोंथांमोना मोसानो नाजा बिहुखौ, अब्लानो नोंसोरो थाल मोनगोन। बर' रायजो राजानि फिल्म जगतनि बा कालचार जगतनि मानसिफ्रा नाय, टेस्ट खालामनानै नाय, अब्ला नोंथांमोना मोनगोन बिनि टेस्टखौ। नोंथांमोना बेफोरनि सायाव केस होदोंना होआखै? आं बेखौ बुंदों, सोंदों। आरो होदोंबा होबाय, मोजां जाबाय। होआखैबा मानो होआखै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर, मिथिबाय? बिहुखौ हिन्दी भाषी होनला इन्डियाननिनो जिहेतु मानसि हिसाबै, मारवारि बा गुबुन स्टेटनि बिथांमोना फैनानै मा डान्स मोसाफैदोंमोन, आजि 1.5-2 बोसोरनि सिगां बाथ्रा। सालसा डान्स मोसानानै बिथांमोना प्राग निउस लाइभ माबा माबि डिवाइनो बिफोरो मा खालामदों, 24 घन्टा दामदों। बै जायफ्रा सालसा डान्स मोसानाय बिहुखौ, बिसोरखौ केस होनानै मा अबस्था खालामना दोन, सानसेयावनो सेस। होनबा नों बर'खौ दिनै बियो नोंनि थुंग्रि लानानै मोसानाय, बावहाय सिफुं दामनाय, खाम दामनाय,
जथा दामनाय मा साइसनि जादों नोंसोर नायदोंना नायाखै बेफोरनि सायाव ओरैबायदि असनमान खालामदों नोंसोर कालचार जगतनि मानसिखौ नोंसोरखौल' नङा नोंनि बर' जाथिखौ नोंनि बर' हारिखौ बर' सुबुंखौ बर'नि कालचारखौ माने नागार हायै थुंग्रि सिबनाय थुंग्रि मोसानाय दाहाल थुंग्रि लाना मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बेफोरो बेफोरनिखौथ' बिसोर सिख'जोबनो नागिरदों नों हारसाया जों नागारनो हानाय नङालै बेफोरनि सायाव एक्सन लानांगोनलै बेफोरखौ मिथिबाय आं खावलायगोन बिथां कालचार जगतनि नोंथांमोना कयेकजन लिडारफोरा कयेकजनफोरा आरोखि कालचार जगतनिया बिराद माने ओरैनो थानायावहाय मालाबा बिराद गिदिर गिदिर लेक्सार होनाय नुयो बिथांमोनखौबो ओंखायनो नोंथांमोनाबो बैफोरनि फारसेबो स्टाडि खालाम नोंसोरनि कालचार जगतआव मा बे बिथिङावहाय मा खम जानानै दं बेफोरबायदियाव नाय बर'नि थुंग्रि सिबनाय डान्सखौ मोसानायखौ दिनै गुबुन हारिया मोसानाय लाजियाखैना कालचार जगतनि मानसिफ्रा दासो जों बर'नि कालचारा दिनै बैसागुखौ देग्लायसो एसे मोजां फालिनो मोनदोंदां आं एसे गोगोम नुदों देग्लाय बोसोरावहाय जेरावबो बैसागु रंजानायखौ नुदों मोजां मोनदों आं बेफोरबायदि मोननायखौ आंबो दिनैसिमबो बैसागु नांदों बायदि मोनदों बिखायाव माने जोबा मोनदों आरोखि बेफोरबायदि माने आं दुखु मोनो आरोखि कालचार जगतनि बिथांमोना नायनानै बेफोरनि सायाव एक्सन ला थाबैनो इमिडियेटलि एक्सन लानांगौ नुनाय लगे लगेनो कालचारजों जेसेबां जगतनि कालचार जगतनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बायदिसिना गुबुन बिबानाव थानाय नोंथांमोना बेफोरनि सायाव एक्सन ला नङाला नोंसोरबो बर' हारिया कालचार जगतखौ लाखिनो हानाय नङा गुबुन हारिया गाबोन नोंसोरो हारसाया मोसाबाय गाबोन उरावा मोसागोन सोरबा बिहारिया मोसागोन सोरबा मुस्लिमा मोसागोन सोरबा नोंनि बे गुबुन ट्राइबा मोसानो हमगोन जोंनि ट्राइबेलफोरनि जेसेबां कालचार दङ बेफोरखौ ट्राइबेलनि कालचारफोरखौ बे हारसाफ्रा फोजोबजोबनो नागिरदों बामोनफोरा मिथिबाय बेफोरनि फारसे सांग्रांथा बेफोरनि फारसे गोसो हो बेफोरनि फारसे नाय मिथिबाय आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदोंसै आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो मोजां मोनदोंबा मोनदोंसै आंहा बुंनांगौ जेबो गैया बावहायबो आरो सोरबा गाज्रि मोनथारदोंब्लाथ' मोनदोंआनोसै आनसाबस्क्राइब खालाम दानाय आंनि भिडिअखौ आंनि चेनेला सोरखौबा लिडारफोरखौ बिराद आसि थुयै बुङो आरो गबिन्द फेरेंगा सोरखौबा बिराद आसि थुयै बुङो खारन बावहाय सोरबाया आं दाबो बुङो नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा आनसाबस्क्राइब खालाम आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो सोरबाया जुदि गाज्रि मोनथारदोंबा दानाय आंनि भिडिअखौ दानाय गुबुननिखौ नाय गुबुना बिराद मोजां बुंलाङो आंहा बे सिस्टेमाव बुंनो हानायनि क्षमता गैया मिथिबाय आंहा बैफोरबायदि बिराद गोदैयै बुंनाय गोदैयै माबा मोनसे बुंनाय आंहा बे केपासिटिया गैया सोरबाया केपासिटि थानो हागौ आंहा बे केपासिटिया गैया मिथिबाय आं जा मोनदों जा नुदों आरो जा प्रेक्टिकेल जाबोदों बेफोरखौ आं खोन्थादों बुंदोंबो आंनि चेनेलाव बेखिनि खोथाखौल' नुगोन दिनै कालचार जगतआ दिनै मोनसे गोरोन्थि मावदों बा गुबुन हारिया थुंग्रि लानानै मोसानाय बेखौ गुबुन हारिया बिराद गाज्रि असनमान खालामदों सोरखौ खालामदों आंखौ खालामाखै समस्त बर' रायजो राजाखौ समस्त बर' रायजो राजानि कालचार जगतनि मानसिफोरखौ असनमान खालामदों नों बर' हारिनि कालचार जगतनि मानसिफ्रा जेबो माबा गैया सांग्रांथि गैया होननानै बुंनायखौ फोरमायनाय जादों आरोखि सांग्रांथि थायोबा दिनैसिमबो आरो जोंनि बर'नि निउसफोरा मा बेफोरखौबो एसे थाल खालामा नामा बेफोरखौ नायाखैमोन नामा नायनानै जुदि बेफोरनि सायाव एसे मोजाङै फोरमायनानै होयोब्ला बुंनानै होयोब्ला साबसिन जागोन होननानै सानो सोरबा लिडार थाङोब्ला खिबु थांनानै माबा मोनसे खालामहैनाय बा सोरबाया दे माबा मोनसे खालामनाय बेखौ खालामबाय थाबाबो जानाय नङा बै कालचार जगतनिखौबो नाय आं निउसफोरखौबो जेसेबां निउस चेनेल बिथांमोनखौबो आं खावलायगोन बै कालचार जगतनि हारसाफोरा नोंनि बर'नि कालचारखौ मा खालामनो नागिरदों बे खेथ्रआव बेखौबो नाय आं बेखिनि खोथाखौ खावलायगोन जेसेबां निउस चेनेल दङ बर'लेण्ड रादाबनो बड'लेण्ड रादाबनो बड'लेण्ड खौरांनो गुबुन चेनेल दङ आं बेखिनि खोथाखौ बुंगोन थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना जुदि गाज्रि मोनथारदोंबा आनसाबस्क्राइब खालाम दानाय आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरो कालचार जगतनि मानसिफ्राबो आं जाखिनि बुंदों बेखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आं सिदा आं मालाबाबो इनडाइरेक्टलि खोथा बुंनो रोङा सोरबा बायदि इनडाइरेक्टलिनो गोदैयै बुंनो रोंनायनि आंहा राव गैया थ' लोगोफोर आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।